आं दा नोंथांमोननो दोंसे बर' खन्थाइ आवरायना होनो सानदों। खन्थाइखौ आंनो सुजुदों एबा मिथिंगा राजा बसुमतारियानो सुजुदों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा खन्थाइ खोनासंनो गोसो दङ एबा खन्थाइखौ मोजां मोनो, अब्ला नोंथांमोनहा खोनासंनानै लानो हागोन। आरो माबायदि जादों खन्थाइया, बेनि सायाव नोंथांमोनहा आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरगोन। फैदो अब्ला लोगोफोर, खन्थाइखौ जों जागायदिनि। खन्थाइनि मुं बर' बिमा। बर' बिमा। दैमा दैसा जिरि जिरि, सेर सेर आबादनि थिलि, जादों बेयो हारिनि खुलि। नेरसोन बियो जोंगा मागा दख'ना, हायला हुइला मोसायो बागुरुम्बा। गोजोननायनि रादाब बिलाइ बिलाइ, मान होयो बयखौबो खुसिनि आर'नाइ। सानजा खना सिथ्लायाव सिजौ गुदि, खेराइसालियाव मोसायो दौदिनि। इसिङाव दं जोंहा माइनाव जालि, गोजोननायनि थाइसे जुमाय दिंग्रि। राव थुनलाइनि गोजों गुवार फोथार, नागिरदों मुलुगा जेसेबां गुवार। नाथाय नागिरो आं आंगो फिसाखौ, सोमब्ला उपेननि बै सिमांखौ। गोजोन्थों।